मोस्रोम दङ नै बाहाय मोस्रोम ओमफ्राय बेखौ गार माबे गस्ला नै लोगोफोर जोंहा दिनै थास' बिबार ओंख्रि जागोन थास' बिबारजों अमाजों माने बेयो थास' बिबार गोरान आरोना नै थास' बिबार गोरानखौ आराम साफा बानायनानै लाग्रोजोबसै ओमफ्रायो अमा बेदरजों आराम ग्रेभि संजासै थास' बिबार गोरान फोराननानै दोननाय दैलाङाव दा जानोसै नै थास' बिबारजों अमाजों संनाया मोनबाय नै लोगोफोर ओमफ्राय टमेट' चाटनि ककलिंनि दालि ओमफ्राय बेहा जानोसै ओंखाम रुनायजों ओमफ्राय बेहा यासमिननि फैनो दाबो आखाइ सुवाखैना लुगैबाय जानो हाथारला लुगैथारबाय दायो लोगोफोर जानाया रेडि जाबाय नै जोंहा यासमिनजों आंजों होख्लायथारसै ना यासमिन ना यासमिनाबो आंजों ओंखाम जाफानो लुगैदोंनो दिनै ओमफ्राय ओंखायनो जानो फैदों यासमिनाबो सामब्राम ओमफ्राय बेखौ बाथोननि थाखाय सिगां बानायनानै लाग्रोनोसै टमेट' सामब्राम बानलु चाटनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो लोगोफोर जोबजासिम नायलां आंनाव सामब्रामनि बिदै हाबबाय आरे ओमफ्राय नै टमेट' चाटनि टमेट'नि बेगरखौ होआ गारगोनसो दिबिया दालि गोलाव गोलावसो हागोन आं टमेट'खौ मानो होनबा आं सिफ्लेखागोनसो नालायथो यासमिन नों लुगैथारबाय लुगैथारबाय आयै जानोसै दे र' नै नैबेखौ मोस्रोम दङ नै बाहाय मोस्रोम ओमफ्राय बेखौ गारगोरनो दे आं दे नोंबो नुदों नामा मोस्रोमखौ यासमिन नोंबो मोस्रोमखौ नुदों नामा नुदों औ जानोसै नैलाय मोस्रोमखौ गारगोरनो दे आं दे हाला लुगैनाया आयौ बानलुआ जाबाय लोगोफोर नै दायो लागायनोसै सामब्राम गुफुरा बोरो सामब्राम गुफुर लुगैथारबाय यासमिन माबे गस्ला जिनायखौबो नुबावबायसो जिबाय गस्लाया आंना जिबाय आबैया टमेट' चाटनियाबो जाबाय लोगोफोर दायो गोथाव जानोसै हनै आंना खिथुनि बिबारखौबो लाफादों आङो दिनै भिडिअआव बरिया नों दालि नांगौ ना यासमिन दालि नङा बेयो ककलिंनि दालि नै नों बेदर जायो बेदरखौबो जाबावोसो जारलालै जादो अखायबा खोनसै जेबो खोदा ओमफ्राय नै लोगोफोर थास' बिबारजों अमा बेदर मा जाखो मा जाखो Jalan. Jalan. Saya be, gini dong sih. Salah, ada sih. Sih. Sibai. Gulai. Saya be. Saya. Ada jasmine. Bukan enggak.
Kia saya à? ngon gì thằng chị cái thùng này Betul. Yummy. Nah, beef lah kak không khả này thôi đi ạ. Chờ đợi. kalau tidak kayak ini kan Baby. Mà bé. Hả? Baby. Yasmin dong Baby. Baby bala. Baby bala. Nhá, bị bà là bé đấy. Lại đó. Cảm ơn bỏ khi mình đang. Để ăn hơi ra khẽ. tidak lah sih ini Cứ thâu Yasmin. Ôi trời. Zibai, con sẽ Zibai. Zibai apa nak Zibai? apa yang ini Apa? gede kan Okay. gede Lalu? Lalu? taruh jas ini Ada. Cari sana. Kukling. Kukling. Ada dia. Kukling sana kok. sih sama mbak Ah,